थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। आंनि गोजोननायनि आन्दोआव जिहेतु आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो इउपिपिएल, बिजेपि, जिएसपिनि मानगोनां मन्त्रि, एमएलए आरो इएम आरो एमसिएलए बिथांमोननि दं आरो लोगोसे समस्तिनि जाय रायजो राजा बिथांमोननि जिहेतु नाजानायजोंसो बा बिथांमोननि अननायजोंसो जिहेतु जों दिनै देरहानो हादों। ओंखायनो गिबियावनो आं साफ्रोमनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। उननि समफोराव बिथांमोनजों थानानै बिथांमोननि जिखिनि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ आंनि गिबि खामानि महरै आखायाव लानानै आं थारैनो समस्तिनि जि जौगानायनि खामानिफोर बे खामानिखौ मावलांगोन होननानै आं दिनै गसंथारदों आरो लोगोसे अरायसमबो रायजोजों थाफागोन बेखौ आं नोंथांमोननो बुंदों। थारैनो आं दहाय बेखौनो बुंदों, आंनि देरहानायाव रायजोनि देरहानाय आरो रायजोनि मददनि जाहोनावसो आं जिहेतु देरहानो हादों। ओंखायनो आं बुंदों रायजोनि देरहानायानो आंनि देरहानाय आरो आंनि देरहानायानो रायजोनि देरहानाय। बिथांमोनखौ आं अरायसमबो खुलुमो आरो सिबियो। बिथांमोननि नाजानाय गैयामोनबा आं दिनै बेखिनि अबस्थायाव फैनाय नङामोन आरो। रायजोनि मा खामानि मावगोन होननानै बुङोबाथाय रायजोनि जिखिनि जेंना बे जेंनाफोरखौनो आं सेथि खामानि लानानै खामानिखौ मावलांगोन आरो आवगायलांगोन आरो। आं एक्जेक्ट बावबाय, खिन्थु जोंनि डिफारेन्सा 16,000नि सायाव आरो 32,571 आरो 32,751 आरो डिफारेन्सा 16,000नि सायाव बांसिन डिफारेन्स जानानै आं दिनै देरहानो हादों आरो।